Tiki kin thao thao wadah nungzeng angjeng haba za thao thao. Logoफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि YouTube चेनेलाव बानायहरनाय थाबाय। दिंखिया खानो नागिरदों जोंहा दिंखिया मैगं। लोगोफोर नायलांबाय थादो। खाहैनो नागिरदों दिंखिया। नोंनिया लामा हाम्पे दुम्पे खौनो हाम्पे हाम्पे दुम्पे। हाम्पे दुम्पे चापुरिनि सोरबा दंबा सिनायगोन खोमा। सिनायजोबो। हाथिपुवालि होनबा सिनायजोबो। हाथिपुवालि जोंहा दिंखिया मेरला दिंखिया दं। ओइखौ खिथादो दिंखियाखौ। सोरनिबा गामिथिं दिंखिया गैयानो बेखायनो दिंखिया खानायनि भिडिअखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय। जोंनिथिं बिराद दिंखिया दं नै। सेस दिंखिया गोजा नै इफोर। सोरथिंबा थास' बिफांबो गैयानो जोंनिथिं थास' दिंखिया सब दंजोबो आरोना। मा जानो गामि एरिया। नैबे सब दिंखिया गोजा नै। ओरैबायदि दिंखिया दं जों गामियाव। नों खानो रोङो दिंखिया? खानो रोङाबालाय माथो? रोङा बायदिसो मोनदों आं। नैबे जों गामिनि मन्दिर लोखि मन्दिर। नैबेयाव दैमा मा होनो बिराद ना मोनो आरोना बान्दो बलायबा। ओमफ्राय नुदों नुवाखै ओइ मडेल हस्पिटाल जों गामिनि। गेदेरथार आरोना जों गामिया। ओइयाव बल फिल्डैनो बल जागासिनो। अयथासार दिंखिया दं जों गामियाव नै। बेसे जानो बायनानै जाबा उदैयाव बेमार जायोना ओंखायनो इदि खानानैबो जानांगौ एसे। मानिमुनि दिंखिया खिफि बेन्दों थायनासि दाथ' मेरला हाग्रानि मैगं मोनो। बेयाव हाबानि बन सिननानै दोननाय दं आरोना नै। बैसागनि 14 थारिखआव हाबा दं। हौवा गोदानखौ खेबनोलै खेबसै। बोरमा मोसौ एवनो खाफैजोबो। सल' ससे दंमोन ना। लोगोफोर दिंखिया नैबेनो। बबेबा गामियाव दिंखिया गैयानो। जों गामियाव मेरला। जाख'लायनो हायै खाख'लायनो हायै। जायो खागोन। बै मा जाखो? दा बेहाय बारा होजाया। नै लोगोफोर गंगार थाइसे फिथाइ गंगासिनियाव जाग्रा। आरो जानि र'। फै गोथाव। जों गामियाव फैलाय नै मा बुस्थु दङ। बेलेग गामियाव गैया नै बिदिया। मा होनो जों गामियाव मा जालु नै दिंखियाबो गैयानो। थास'बो गैयानो। जों गामियाव स' दंजोबो नै। बेयाव मोसानो लाखाबाय। दिन्थिखि खिन्थाव थाव वादा नोंजों आंजों हाबा जाथाव थाव। दे नै इदि गोसोम गोसोमा गोदै जायो आरोना। ओमफ्राय नै इयो मा होनो गोथांबो दं ओमफ्रायो नै मोनफ्रामबो दं आरोना। ओमफ्रायो नै बिदि गोसोम थारा गोदै जायो। माखासेयाबो गोदै जायो आरो रायजोफोर ना रायजोफोर ने। बुहुद दंलायनो बुहुद दंलायनो। एथ' हाग्रा बारि आयौ। एथ' गोजान माबा मोसौ खाफैयो बै दौल' गाबोनसो खोमा ने। आयौ नै लोगोफोर जा गोमोन। दालिखौनो सिफायनानै लांनो नागिरदों जोङो। दिंखिया खानो फैनायाबो सेन्देल जलायबाय। खालानोमोन दा सेन्देलानो नै थबस्र' जफैबाय एथ' गोजान दिंखिया खाफैनायनि खोथा। बोरैबो अबस्था माथो खालामनो नै सिफटिफिनजोंसो थेबनोसै। मा
माबायदि गानगोन ओमफ्राय माबायदि फुगोन साजों साथुनाया दस्रानि लोगोफोर दै अ माइ गड होननायसो जासिगोन ओमफ्राय गैया नै बेखौनो गानाबा अन्थाइ हाबोना माबा दा फैलांदों ना गाबोन लगायनानै जानो ओंखायनोथ' दुगा ओइसखौ बे होबाय नै लोगोफोर मोनसे माबा खोन्थानो दे आङो नैबे जों गामिनि दै आरोना ओमफ्रायो ओरैजाय साहा ओरै खोला ओरै सानजा ओमफ्राय ओरै सोनाब आरोना केमेरा थानायथिं मा होनो आं थानायथिं आरो सोनाबा ओमफ्राय नैबे दैया ओरै साहासो मा होनो बोहैलाङो आरोना उल्था पानि होनो जोंनियाव ओमफ्राय अबेबा खामानियाव होयो ना मा होनो बिदि उल्था बोहैनाय दैया ओइ नावनो हागोन लोगोफोर ओरै साहासो बोहैयो आरोना ओरैहाय खोला आरोना ज्रुम ज्रुम अखा दैयाव नै एसे मोनहांबाय ओरैबायदि दिंखिया दं आरोना नै लोगोफोर आंथ' नै जागासे मोनखाबाय नै ओरैबायदि दिंखिया दं दावदैफोरजों गोथाव आरोना सेलायलायनानै मेंजोब्बाय जोङो आयौ ओइथिंबो दङ नै गोरलै दं जों खाहैनोसै र' माखासे ओरै खाहैग्रोनोसै जायाखै दा हा सेन्देला माबायदि जखो आंना आयौ अन्थाइ गानो हायाना होमबाबो गानबाय थाबाय आङो गोजानथारना लामायाबो ओंखायनो उपाय गैया जोब्बाय ने जागासेखौ मोनबाय आरोना थांसै एबारै नैबेयाव दोंनैसो खानानै थांसै र' अयथासार दं आरोना नै बेखौबो आरो टाउनफ्राव बायनानै जाबा माथो मुथायावनो 10 थाखा गाहाम आरो बेबो मुथायावनो फिसा ना बेफोरो आरो फ्रेस मैगं जाहैबाय मुलि सुलि होनाय गैया जेबो ओमफ्राय नैबेयो दंग' आरोना स्लुइस गेट बलायबा अयथासार ना मोनो नैबेयाव नास्राय ना इदि खन'बा मोनो आरोना अयथासार मेंबाय आं खानो हाला थोआखै नों दाबो लाबो बे थांसै दे फैदो थोयोलै बारा बुरजाबा थाव थोआ ना ने थाव नांनायबासो थांसै एबारै नै लोगोफोर दायो मोनाबायबो ना बेलासि जाबाय ओमफ्रायो नै दिंखिया आरि खाखांनानै मोसौखौबो होनानै लाबोखाबाय जोङो गोजानथार आरोना न'नि बेसेबा गोजानावसो खाफैदों मोसौखौबो ओमफ्राय नै दिंखिया खाखांनानै होनानै लाबोबाय थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंनि चेनेलाव सोरबा गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय।